इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि गाहाय मावखुलियाव दिनै जानानै थांनाय आसाम विधानसभा साधारन बिसायख'थिनि रिजाल्टनि उनाव उदालगुरि 46 नं विधानसभा समष्टिनि जे जोंहा सेन्ट्रेल स्टेरिं कमिटि जों दादोंमोन बे स्टेरिं कमिटिखौ जोङो दिनै कोर लेभेलनि जोंनि गासै बिबानगिरिफोरनि सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ दिनै डिजल्भ खालामबाय। आंजों लोगोसे स्टेरिं कमिटिनि वार्किं चेयारमेन दङ, पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि दङ, स्टेरिं कमिटिनि चिफ कनभेनर, आदार्स जोंनि डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि दैदेनगिरिफोर दङ। गुबुन मोनसे थांखिया जाहैबाय जे थांनाय बिसायख'थियाव प्राय जोङो 50,000नि खाथियाव 49,246 जोङो भट मोननो हादों आरो गासै आइ आफा रायजो राजा बिथांमोना UPPL हान्जानि जोंनि थांखि, जोंनि एजेन्डा आरो बिजाथि हिसाबै जिहेतु UPPL दोलोआ आंखौ उदालगुरि विधानसभा समष्टियाव केन्डिडेट नमिनेट खालामदोंमोन, जों गासैखौबो फोथायनानै साधारन रायजो राजा आइ आफा बिथांमोना 50,000नि खाथियाव जि भट होबाय बे गासैबो भटार रायजो राजाखौ गोसो गोरबोजों UPPL हान्जानि जानानै धन्यबाद बावदों। लोगोसेनो जोंनि पार्टिनि जायफोर वार्कार दैदेनगिरि जिल्लानि, सेन्ट्रेलनि आरो जोंनि ब्लक कमिटि, जोंहा प्राइमारि कमिटि, बुथ कमिटि, सुबा कमिटि आरो हारिसाफोरनि जिखिनि सेलफोर दङ, गासैबो जिखिनि खस्थ' खालामबाय, थैथां बिथांमोना हाबा मावबाय, गासैबो कर्मिफोरनिसिम, मावथि दैदेनगिरिफोरनिसिम आङो बिजाथिनिफ्राय जानानै आरो हान्जानि जानानै बिथांमोनखौबो, जोंनि मावथि दैदेनगिरिखौबो आङो धन्यबाद बावदों। दा बे बिसायख'थिनि उनाव रिजाल्टआ फैबाय। बे रिजाल्टआव जोङो खम भट मोननानै जों देरहानो हादिया आरो BPF हान्जानि बिजाथि बिथाङा देरहालांबाय। दा दिनैनि बे समाव जोङो बेखौनो बुंनो नागिरो जे थांनाय बिसायख'थियाव UPPL दोलोआ उदालगुरि समष्टियाव जों जेनदोंब्लाबो प्राय 15,000 जों भट, थांनाय काउन्सिल इलेक्शननिख्रुइ जों बारा भट मोनदों आरो एन्टायार BTCनि 15टा समष्टिनि विधानसभा समष्टिनि भटनि पेटार्नखौ जुदि UPPL पार्टिनिखौ नायोब्ला उदालगुरि विधानसभा समष्टियाव जोंनि भट बांनायनि संख्या बारा आरो बेखायनो बहाबा नङा बहाबा, माबा नङा माबा एसे एनै जोंनियाव खामानि मावनो थाबावबाय, बहाबा लेप्स थाबाय आरो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो आफादगिरि हिसाबै बिबान मावदोंमोन, बिनि उनाव बिदाय लानानै बे बिसायख'थियाव हारिनि इसु, जेंना जेंसि, एजेन्डा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि, खौसेथिनि आरो जोंनि थांना थानायनि इसुफोरखौ ज' लानानै हाबा मावलांनायनि मोनसे सिन्ता आरो परिकल्पनाजों पार्टियाव हाबनानै आरो पार्टियाव हाबनायनि उनाव पार्टिया आंनो टिकेट होदोंमोन आरो पार्टिया टिकेट होनायनि उनाव जों जेला इलेक्शनखौ बेयाव फिल्डआव ओंखारो, खोब खम सम 15निफ्राय 20 दिन सम जों मोनदों आरो बे खम समाव 30% जायगाखौ जोङो कभार खालामनानै बिजाथि हिसाबै आङो गिदिंनो थाखाय सम मोनदों। प्राय 70% जायगायाव केन्डिडेट हिसाबै जिखिनि हाबैबावनांगौमोन बे समा थोस्लाबाखिसै आरो ओरैनो इन जेनेरेल नायोब्ला पार्लियामेन्ट इलेक्शन, विधानसभा इलेक्शनाव केन्डिडेटआ मोनफ्रोमबो गामि सुबायाव हाबैनो हानायाबो सम्भब नङा। फर्मेल जिखिनि केम्पेइननि टाइम 11टा दिनल' होदोंमोन आरो बेनिखायनो गोबां रायजो राजाया हास्थायदोंमोनब्लाबो जोङो बाहागो लानो हायाखै। नाथाय दलनि जोंनि पार्टिनि कर्मिफ्रा मावहैदों, लोगो हमहैदों, रायलायहैदों आरो बे बेलायाव जि जेननायनि बा रायजो राजानि जि जनादेस बेखौ जोङो एक्सेप्ट खालामदों आरो गोदानै फैबाय थानाय समाव हाबा मावलांनायनि थाखाय मा मा परिकल्पना जों लानांगौ बिनि थाखायबो जों दिनै एसे पर्यालोचना खालामबाय। उननि लेभेलाव प्राइमारि बुथ लेभेलाव रायलायगोन,
ब्लक लेभेलाव रायलायगोन आरो रायलायनानै बबे बबे कारनाव जोङो जेननो गोनां जाखो बिनि थाखाय गासैबो एनालाइसिस खालामनानै जोङो इयुननि हाबाफारिफोरखौ मावलांनायनि थाखाय जोङो थिग खालामगोन आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय इउपिपिएल पार्टीनिफ्राय प्राय बिटिसिआव 15टा आरो बाहेरायाव मोनथाम 18टा सिटआव कन्टेस्ट खालामदोंमोन आरो पार्टी हाइकमान्डनिफ्राय टिकेट होनाय जादों सेन्ट्रेल लेभेलाव बिनि पर्यालोचनाया जागोन जोंनि पार्टीनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथां आरो वर्किं चेयारमेन रोनगोरा नार्जारी आरो पार्टीनि फाउन्डार माने आफादगिरि माने बारग' आफादगिरि आरो दोलोनि माने सिनियर मोस्ट दैदेनगिरि इउजि ब्रह्म बिथांमोननि लेभेलाव बे पर्यालोचनाया जागोन जिहेतु आं पार्टीनि सासे साधारन सोद्रोमा आरो पार्टीयाव आं गोदान गतिके माखासे सोंलुनि फिननायखौ आं होजोबनो हानाय नङा आरो पार्टीनि जायफोर मिरुनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि गेजेराव जोंनि जिल्लाफोरखौ लानानै जेला पर्यालोचना रिभिउ मिटिं जागोन बिनि सायाव बिथांमोना बिनि रिप्लाइखौ होगोन आंनि फारसेनिफ्राय जोङो बेखौल' बुंनो सानो जे जिहेतु जों हारसिङै गेलेदोंमोन जोंहा जिहेतु एलायन्स गैयामोन हारसिङैनो जों शक्तिशाली भाबै बे इलेक्सनाव जों बाहागो लादोंमोन आरो देरहानो थाखाय जों नाजादोंमोन रायजो राजानि बिश्वास आरो सापर्टखौबो जों मोनदोंमोन किन्तु बिजेपि आरो बिपिएफ जिहेतु एलायन्स दङमोन आरो एलायन्स थानायनि थाखाय बिथांमोननि भटनि संख्याया अट'मेटिकेलि बारा जाखायो थेवबो जोंनियावबो माखासे परिकल्पना दङमोन माखासे बेबायदि प्लेनिं पलिसि दङमोन जायनि गेजेरजों एलायन्सजों सोरबाया इलेक्सन गेलेबाबो जों हारसिङैनो देरहानो हानायनि माखासे शक्ति गोहो जोङो बेबायदि माखासे मेकानिजम तयार खालामदोंमोन किन्तु रायजोनि जनादेशआ जोंनि फेभराव फैयासै रायजोनि जनादेशआ एलायन्सनि मित्रजोतनि फेभराव थांबाय आरो दिनै जों जेननायखौ गनायनानै लादों किन्तु बे जेननाया माने मोनसे लेसन आरो इयुनाव बे लेसनखौ लानानै इयुननि बिसायख'थिखौ देरहानायाव रायजो राजानि अभाब अभियोग रायजो राजानि जेंना रायजो राजानि समस्या रायजो राजानि पाब्लिकनि इस्युस आरो दाबिफोरखौ लानानै बिधान सभानि सिङाव जों थांनो हायासैब्लाबो बिधान सभानि बाहेरायाव थानानै जोङो फैबाय थानाय जि गोदान सरकार बे सरकारखौ जोङो बाहेरनिफ्राय दाबि दैखांगोन इस्यु एजेन्डाखौ रिजल्भ खालामनो थाखाय जोङो आवाज होगोन पाब्लिकनि जिखिनि ग्रिभेन्सेस दङ बिथांमोननि जिखिनि अभाब अभियोग दङ बेखौ प्रतिश्रुति होनाय बायदि इस्टाराव होनाय बायदि मावफुंनांगौनि थाखाय जों दाबि दैखांगोन आरो बेखिनिखौनो फोरमायबाय आरो गोदान सरकारखौ जोङो वेलकाम खालामदों कारन आसामनि बिधान सभानि बिसायख'थियाव आसामनि रायजो राजाया जि जनादेश होबाय जों बयबो गनायनांगोन बेनो गणतन्त्रनि नियम आरो बे गणतन्त्रनि नियमनि आधाराव रायजो राजाया जि जनादेश होदों आरो जनादेशनि आधाराव दिनै मित्रजोतआ आसामाव एनडिए सरकार बानायनो थांगासिनो दङ बिथांमोनखौ आं वेलकाम खालामदों नोंथांनि बेलायाव जिहेतु अपोजिसन बेरेखा दोलोनिफ्राय नोंथांनि गोबां खेब अफार फैनायनि मोनसे बाथ्रा चर्चा सोलिदोंमोन जिहेतु नोंथांनि रिजाल्टआथ' गाज्रि जाबाय दा नोंथाङा पार्सनेलि बेबायदि मा सानदों बेयाव खुनु पार्सनेल बाथ्रा गैया खोथाया जाहैबाय जे बिसायख'थिनि सिगां गोबां माखासे थासारि बारहावाफोर बारो बबेबा पार्टीनि मावथि बिबानगिरिया बबेबा पार्टीयाव थाङो आरो बबेनियाबा बबेयावबा फैयो दा आङो जेब्ला पलिटिक्सआव बा ससिय' पलिटिकेल जार्नियाव आङो ओंखारगोन होननानै बिभिन्न माध्यमाव प्रसार जाबाय बिपिएफ दोलोआबो मोनसे प्रस्ताब होदोंमोन जे नोंथाङा जुदि माने एक्सेप्ट खालामोब्ला बिपिएफ दोलोनिफ्राय बबेबा मोनसे समस्तिनिफ्राय केन्डिडेट जानानै माने बिसायख'थि गेलेनानै देरहालांनायनि लामाखौ जोङो नोंथांनो अफार होयो आरो सेम लेभेलाव बिजेपि दोलोनिबो गुबुन गुबुन लेभेलनि दैदेनगिरिफ्रा मोनसे प्रस्ताब लानानै फैदोंमोन जे बिजेपि दोलोआव हाबनानै बबेबा मोनसे समस्तिनिफ्राय नोंथाङा देरहानानै एमएलए जाहैनांगौ बे खोथाखौ बुंदोंमोन नाथाय आङो बिथांमोननि जि अफार
बे अफारखौ आङो रेसपेक्ट खालामदों सनमान होदों खिन्थु आं एक्सेप्ट खालामनो हानाय परिबेसाव गैयामोन आरो बेखायनो आङो प्रथम पसन हिसाबै UPPL दोलोखौ बासिनानै लादोंमोन आरो लानायनि उनाव दलाव हाबनायनि उनाव पार्टी हाइकमान्डआ आंनो टिकेट होदों आंनि सायाव बिसास लाखिनानै आरो बेबायदिनो आङो बिसायख'थियाव बाहागो लाबाय आरो देरहानायनि पुर्ण पर्याय उदालगुरि बिधानसभा समस्तियाव UPPL दोलोआ जे देरहागोन बेखौ जोंनि अपोनेन्ट पार्टी BPF आबो गिदोंमोन बिथांमोनाबो सानदोंमोन जे बेयाव स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा नायनानै साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम आंनि भिडिअ'खौ बयबो माने सापर्ट खालामनो नागिरथारा नोंथांमोना थेंक इउ